एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 9 आगस्ट 2020 रबिबार सानडे। नाम्बार 1 भारतनि हकी गेलेगिरिफोरनि टीमनि केप्टेन मनप्रीत सिंहनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोनदों। लोगोसेनो गुबुन लोगो साब्रैनि देहायावबो मोननो हादों। बिसोर जाहैबाय कृष्ण बी पाठक, वरुण कुमार, सुरेंद्र कुमार आरो जसकरण सिंह। नाम्बार 2 हाग्रानि मैदेर फैनानै न'-बां सिफायनायजों लोगोसे सासे सुबुंनि जिउ खहा खालामलांदों। बे जाथाया शुक्रबारखालिनि मोनानि 10:30 रिंगासो समाव जादों। चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय सेरफांगुरि गामियाव जुवेल हाज'वारिनि बिसि फेबासि हाज'वारिखौ मासे मैदेरा गाथारलांदों। बिसोरनि नखराव गासै सा 6 मोन, बिसि, फिसाय आरो गथ'फोर 4। नाम्बार 3 2021 मायथाइनि टी20 वर्ल्ड कापआ भारतावनो जागोन। कर'नानि थाखाय 2020 मायथाइनिया जानाय नंलिया। बेयो अस्ट्रेलियायाव जानो गोनांमोन। लोगोसेनो आईसीसी इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिलआ 2021 आव अस्ट्रेलियायाव जागोन। नाम्बार 4 आव दं कर'ना आपडेट आसामनि दिनै फुंबिलि 5 बाजिसिमनि आपडेटआव टटेल कनफार्म केसआ जाबाय 57,714, डिसचार्ज जाबाय 40,591, बेनिनो एक्टिभ जानानै दं 16,980 आरो थैनाया 140 सिम बांबाय आरो 3 माइग्रेट। नाम्बार 5 आव दङ कर'ना आपडेट बुहुमनाङै। बुहुमनि मादाव नाम्बार 1, 2, 3 आव दङ USA नाम्बार 1, नाम्बार 2 आव ब्राजिल, नाम्बार 3 आव इन्डिया। जोंनि इन्डियानिखौ नायोब्ला जों नुयो टटेल केसआ जाहैबाय 21,52,20 जन। बेनिनो गोदान केस मोनदों फुंबिलि 5 AM सिम 65,156। बेनिनो टटेल डेथ 43,453। दिनै फुंबिलिसिम 5 AM सिमनि गोदानै केस मोनदों 875 आरो टटेल रिकभार जाबाय 14,79,804 आरो बेनिनो एक्टिभ केस जानानै दं 6,28,763 जोंनि देहायाव।